दाउ गाबबायहाय नै जोंना खौ दाउ गाबगासिनो आरोना हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय लोगोफोर नै आङो ब्लग भिडिअ बानायनाय लोगो लोगो दाउखौ गाबदों आरोना बहा थांखो सिरि जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै माने बैसागोनि थाखाय माने लाबोनाय ड्रेसखौ आङो दिनै गाननायदों आरोना लोगोफोर नै माने ड्रेस गाननाय लोगो लोगो माने बैसागो मोन्दों आरोना लोगोफोर थ' माने गोसो जानानै देलायबाय आरोना लोगोफोर आङो गाननायनो होननानै माने बेबायदि ड्रेस गानिया बहुद बोसोर आरोना माने सिख्लानिफ्रायनो आङो बिदि बैसागो मोसानाय इरिनाय बिदि मोनबोफेराखै आरोना लोगोफोर माने आंनि जोनोम गामियाव माने बेबायदि बैसागो फालिनायानो गैफेरखाया आरोना ओमफ्राय दा आङो हासबेन्डनि गामियावसो थारैनो नुनो मोनफैबाय माने गामियाव बिहामजो पार्टि सिख्ला पार्टि सेंग्रा पार्टि बेबायदि बैसागो फालियो आरोना माने मोसानानै आरोना लोगोफोर लांदां बैसागो एरि माने बेफोरखौनो आङो नुफेराखैनोमोन आरोना लोगोफोर माने जोंथिंजाय गैया बेबायदि खुङानोमोन आरोना थ' बेखायनो आङो बागुरुम्बाबो मोसानो रोङा बागुरुम्बा मोसानो जिउआव बिराद रोंनायखौ लुगैयो रोंजानो लुगैयो थ' आं लाजिबाय आरोना दा माने सिगांनो एसे रोंबोखानायमोनब्ला दा हागौमोन आरो थ' आङो दासिमबो माने बागुरुम्बा मोसानो रोङा आरोना लोगोफोर ओमफ्राय सोलोंनोबाबो एसे लाजिदबलाय लांबाय बुरैदबबायबो नालाय बेखायनो आरोना मोदोमफ्राबो लिरलाय लांबाय जानाय नंला बायदि मोनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दा माने एकदम रिहार्सेल खालामबाय आरोना नै लोगोफोर माने बे ड्रेसखौ गाननानै बिराद बैसागो मोन्दों आरोना लोगोफोर ओमफ्राय गोदान बुस्थु बायबावनांगौ दङ नै आसान सांखा इरि बायबावनांगौ दङ आरोना लोगोफोर थ' बेखौ बायथ'वाखै ओमफ्राय नैबे बेसेबा गिदिर झुमखा सना गानबाय आरोना लोगोफोर ना आङो बिदि देलायफेरो ना मायो बिदि देलायनाय हेबिटानो गैखाया आरोना लोगोफोर ओमफ्राय बेफोर सनाखौ बेफोर गस्ला बेफोर दख'नाखौ मानि थाखाय रेडि खालामदों होनब्ला आङो दिनै खोन्थानोसै आरोना लोगोफोर जोंहा क'क्राझारावहाय बावखुंग्रियाव माने नोंथांमोनाथ' मिथिखायो बावखुंग्रियाव हाजो गाखोनाय कम्पिटिसन जायो ओमफ्राय गोबां खेला दुला बेफोरबायदि जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय बिनि गेजेरावबो दङ जाहैबाय ओंख्रि संनाय बादायलायनाय आरोना लोगोफोर थ' बे ओंख्रि संनाय बादायलायनायावनो माने आंबो बाहागो लाहैनो सानदों आरोना थ' बेखायनो नैबे ड्रेसखौ बायनाय जादों आरोना नङाबा आंनाव गोजा ड्रेसानो गैया आरोना ओमफ्राय नै बेफोरबायदि दख'नायाबो गैफेरा मानो होनब्ला माने आङो हाल्का दख'नाखौसो गाननो हायो माने मथा दख'नाफोरखौ गाननो हाया आरो बेखायनो माने नै बेफोरबायदि दख'नाया आंनाव गैया आरोना जि लोदोदो मोनलायबाय आरोना आङो माने बांद्राय रोजाबो नंखाया ओमफ्राय दाखालिनि ब्लगावनो नोंथांमोना नुखादों आं खोन्थाखादों नैबे ब्लाउसखौ ओमफ्राय नैबे दख'नाखौ आरोना लोगोफोर थारैनो आङो गानबाय नैबे झुमका सनाखौबो दिनै गानबाय माखासे सर्ट भिडिअ बानायलायबाय आरोना माने गाननाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बोथोराबो बिदिनो दोहो अब्लाबो नोंथांमोननि थाखाय आङो गानबाय आरोना नोंथांमोना थारैनो नुनो मोनगोन जों बावखुंग्रियाव ओंख्रि संनाय बादायलायहैगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय ओंख्रि संनायनि आइटेमफोरा मा बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थागोन आरोना आखाइ रुबायदों मा होनो ओंख्रि संनायनि आइटेमफोरा जाहैबाय सबायजों दाउजों नारजि अमा सबाय साम' अनला दाउ ओमफ्राय गोखा गोखै संनाय आरो बे ओमफ्राय नै लोगोफोर आंना नैबे जारिया रानबाय आरोना ओमफ्राय मा होनो फार्स्ट प्राइजआ दङ जाहैबाय 10,000 सेकेन्ड प्राइज 7,000 ओमफ्राय थार्ड प्राइजआ 5,000 आरोना लोगोफोर ओमफ्राय नायनोसै जोङो माने ओमफ्राय नायनोसै आरोना लोगोफोर जोङो देरहायोना देरहाया नायनोसै ओमफ्राय एबारसो फार्स्ट टाइम थांजेनगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नायनोसै आरोना लोगोफोर जोङो देरहायोना देरहाया नायनोसै ओमफ्राय एबारसो फार्स्ट टाइम थांजेनगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय बोरै बांद्राय आइडिया गैया अब्लाबो जोङो माने नाजानो सानदों आरोना लोगोफोर ओमफ्राय माने थांनाय मोनबोबा मोजां आरोना थ' बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय ओमफ्राय बैसागोनि लुक्स
ड्रेसखौबो एसे बैसागोआव गानगोन दख'ना गस्ला बेखौबो नोंथांमोनजों शेयार खालामबाय। बेनो आंनि बैसागोनि लुक्स आरोना लोगोफोर। थ' बहुद गोबावनि उनावहाय बुरै दबलायलायबाय लोगोफोर बेबायदि लुक्सआव। आं माब्लाबाबो बेफोरबायदि ड्रेस गाननानै मोसाफेरनाय रंजाफेरनाय बेफोरबायदि गैया आरोना। थ' दिनै फाइनालि बिमा जानानैसो सानै गथ'नि बिमा जानानैसो आं बेबायदि लुक्सआव आरोना लोगोफोर। थारैनो बावखुंग्रियाव जों थांसिगोन जों गासै जयै जों गासै साब्रै आरोना लोगोफोर जोङो साब्रै गासैहाय। ओमफ्राय नोंथांमोना थारैनो नुनो मोनगोन। ओमफ्राय बे लुक्सखौ आं खिन्थाग्रोखाबाय आरो बेनो जाखागोन आरोना लोगोफोर। अब्ला दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्टआव खिन्थाहरदो लोगोफोर। ओमफ्राय जोङो थारैनो थांथारसिगोन आरोना बावखुंग्रियावहाय। नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदो। बाय बाय।